निश्चय बे निउसआ कुनु नलेज गैया बैफोर पर्टेलफोरा कुनु नलेज गैया निउस खालामनायनि बिथांमोना जयग'आनो गैया थारमाने निउस पर्टेल सालायनायनि जयग'आनो गैया आं सानो भिडिअ खेबनाय आरो नंखाय फोसावनायनि थाखाय कर्ट केस होनायनि थांखि भिडिअ खेबग्रा आरो भिडिअ दैथायग्रा आरो जाय निउस चेनेल आरो फेसबुक पेज गुबै भिडिअनि बारगा नंखाय साजायना बांसावनानै फोसावदों बेफोरनि बेरेखायै गुवाहाटी हाइकर्टआव केस होनाय जासिगोनखौ बुंथिदों रेबेन बरुवा। जों गुवाहाटी हाइकर्टनि दारा दा बिथांमोनखौ जों बे जाय निउसआ दामदों जाय पर्टेला दामदों दा बिथांमोनखौ जोङो आयेननि राहा लानोसो जों बेबस्था खालामबाय। निउस आरो माखासे फेसबुक पेजाव मोनसे भिडिअखौ लानानै एबसु आरो इउपिपिएल लिरनानै फोसावनायनि हेंथायै गोख्रों रावजों सोंखारिदों रेबेन बरुवा। बरनदि दैमानि 7 नम्बर महल आरो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिनि सायाव निउस आरो माखासे फेसबुक पेजाव महलनि भिडिअखौ लानानै बायदि आरजाथावै बाथ्राफोरजों फोसावनायनि बेरेखायै खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों फिनजाथाय होदों रेबेन बरुवा। ओंखारनाय जितु एबसु आरो इउपिपिएल नि गेजेराव महलखौ लाना जि दाङाबाजि दा बेखौ लानानै आङो रायजोफोरनो क्लियारिफिकेसन होनो नागिरदों। दा बे खोथाया जाहैबाय बियो थांनाय 2023 सननिनो जानुवारि फेब्रुवारि समनि भिडिअमोन बियो। जों बे भिडिअखौ खालामनायखौबो एसे मिन्थिखादोंमोन जोङो थेवबो जों बिसिम फैगोन होननानै जों सानाखैमोन। दा बेखौसो दुखु फोरमायनो नागिरदों जे जाय निउसआ दामदों दा बे निउसआ जेबो जानला मानला मिन्थियालासिनो मालायनिफ्राय सायाव सा कालेक्ट खालामनानै जि निउसखौ दामदों दा बेयो जोबोद दुखु नांथावना खोथा। दा मोनसे निउस जानांगौबा माबायदि जानांगोन निउसआ दा बे खोथाखौ हयथ' बे बिथाङा खुनु नलेज गैया बिथाङा। दा बेनिखायनो हयथ' मालायनिफ्राय कालेक्ट खालामनानै सोरबा हरनायखौनो दामनानै जे दिनै जोंनि गेजेराव एबसु आरो इउपिपिएल नि गेजेराव दाङाबाजि बा सोरजिहोनो नागिरदों बा जोंखौ समाजनि गेजेराव बदनाम खालामनो नागिरदों। दा बेखौसो बुंनो नागिरदों बे समाव जि समाव जोङो महलनि हिसाबखौ लानानै बा कुवारिनि हिसाबखौ लानानैसो जोङो रायलायबाय दंमोन। दा बेयाव रायलायबाय थानाय समावनो हयथ' जों बाथ्रा खोथा मिलायियाव दा बे हिसाबफोरखौ बिलायनायाव जितु हिसाबफोरखौ होलायियाव बा जोंनि महलावनो सिस्टेमाव जों बनायना लाखानाय आलादा नियम मोनसे बानायना लानाय दङमोन। दा बै नियमफोरखौ बै सिस्टेमफोरखौ फालियैनि थाखाय जोङो हयथ' बाथ्राफोरखौ बुंलायबाय थानाय समावनो बे मानियाव बे जाय बिथाङा आसि थुलायनाय जादों बे गोरा बाथ्रा बुङो बे बिथांनि नामा जाबाय रमेन बर'। बिथाङाबो कुवारियाव दङमोन बा जोंबो दङ शेयार हल्डारनि गेजेराव। बे जोङो बाथ्राफोरखौ बुंलायबाय थानाय समाव बे बिथाङा गोरा बुंबाय थानायनाव बासिराम रामसियारि बिथाङाबो सासे बे महलनिनो सासे शेयार हल्डार हिसाबै बाथ्राफोरखौ गनायथावै बुंनायनि गेजेराव दा बिथाङाबो बाथ्राखौ बुंनायावनो बे जिनिसा हयथ' दावराव दावसिया जालांदों। आरो जों मिथिदों बे भिडिअआ एसे गोलावानो स्टार्टिंनिफ्रायनो दङ भिडिअआ। दा गतिके बे भिडिअखौ लानानै मा फोरमायनो सानदों बे निउसआ दा बेखौ जों बुजिना मोनाखै। दा दिनै लिरदों माखासे निउसआबो लिरदों एबसु आरो इउपिपिएल नि गेजेराव कुवारिखौ लाना नांलायनाय बे टटेलि नङा। दा बिजनेसमेन हिसाबैसो जोंनि गेजेराव बे खोथाया जालायदों बा बेयो पुराना गोजाम भिडिअ। दा बेखौ लानानै नों माखासे बासिराम रामसियारिनि सायाव खानैसो मानसि बा सानैनि सुबुंनि खैसाराव दिनै बासिराम रामसियारिखौ माखासे गाज्रि बाथ्रा बा गाज्रि बाथ्रा बुंनानै बा लिरनानै बिथांखौ समाजनि गेजेराव गाज्रि नोजोराव खोख्लैनो नागिरदों। दा बेयो नंखायनो एकदम दुखुनांथावना जागोन सासे दैदेनगिरिखौ बिदि जितु बुंनाय बाथ्राफ्रा। दा जोङो जाय निउसआ होदों बे जाय निउसआ कालेक्सन खालामदों बेफोरखौ सोरनि दारा थांदों जों टटेलि बे जिनिसखौ जों कालेक्सन खालामजोब्बाय बा जोंनियाव बेफोरनि बाय'डाटा फैजोब्बाय जों लाजोब्बाय। दा जों बेखौनो समाजाव बेखौ जोङो आयेननि राहा लानानैसो दा बिथांमोनखौ जोङो खालामसै। दा बिथांमोना जानला मानला जितु भिडिअ दामनाय दा बिनिफ्राय गोजानाव थानांगौ। दा जायफोरा जानला मानला बे अजथा टाइमाव भिडिअ खालामनाय बिथांमोनखौबो जों गोख्रों रावजों बुंनो नागिरदों। दा बिथांमोनखौ जों गुवाहाटी हाइकर्टनि दारा
बिथांमोनखौ जोङो आयेननि राहा लानाय जागोन। दा जोङो जोंनि गेजेराव रायलायखानाय जाबाय। दा जोङो समबारैनो जोङो जों गुवाहाटी हाइकर्टनि दारा दा बिथांमोनखौ जों बे जाय निउसआ दामदों, जाय पर्टेला दामदों, दा बिथांमोनखौ जोङो आयेननि राहा लानोसो जों बेबस्था खालामबाय।